हेलो गाइस, नोंथांमोन गासिखौबो आंनि बे गोदान भिडिअ बरायनाय जाबाय। दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोटिभेशनल भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासिम नायलांबाय था, मानोना बे भिडिअनि गेजेरजों सोरबा सासेनि जिउआ एसेबाबो जुदि सोलायोब्ला अब्ला आंनि भिडिअ बानायनायनि मुल्यआ थानाय जागोन आरो आंनि गोसोआ गोजोननाय मोनगोन। आरो बे भिडिअनि गेजेराव माबाफोर जुदि गोरोन्थि जायोब्ला गिबियावनो निमाहा बिग्रोनाय थाबाय। बियो आंखौ गारनानै थांबाय, बियो आंखौ हारसिं खालामना गारना थांबाय। जिउनि लामायाव जायजों थाबायफानो सानदोंमोन, जायजों संसार जानो सानदोंमोन, बेनो आंखौ गारनानै थांबाय। मा गोरोन्थि दंमोन आंहा? बेनो जे आं बेखौ गावनिख्रुइ बांसिन अनदोंमोन। मा गोरोन्थि दंमोन आंहा? बेनो जे आं बेखौ फाग्ला बायदि मोजां मोनदोंमोन। आं बेखौ थार गोसोजों मोजां मोनदोंमोन। बिनि थाखायनो बियो आंखौ गारनानै थांबाय आरो खेबसेबो गिदिंना नायफिनासै। ओरैबायदि गारना थांबाय जे जोंनि गेजेराव जेबोआनो गैयामोन। जागोन, बिराद गाबबायना? दायो गोहो ला आरो आंनि खोथाखौ खोनासं। बियो नोंनिफ्राय गोजान जालांदोंमोन, बिनिखायनो बियो गोजान जालांबाय। दायो नोङो सिखारदो, गसंदो आरो गावनि जिउखौ सोलायदो। मानिदों नों बेखौ बिराद मोजां मोनदोंमोन, नाथाय बिनि गेजेराव नोंनि एबा बिनि गोरोन्थि दंमोन। नाथाय गोरोन्थिखौ सोरथो खालामा आरो नांलायनाया बहा जाया? फिसा फिसौ नांलायनायावनो बियो जुदि नोंखौ गारनानै थांदोंब्ला अब्ला खोनासं मोनसे थार खोथा, बियो नोंखौ माब्लाबाबो मोजांखौनो मोनखायाखैमोन। जाय नोंखौ गारनानै थांबाय, जायनि थाखाय नोङो गाबगासिनो, बियो माब्लाबाबो नोंनि नङामोन आरो बियो नोंखौ मोजांखौनो मोनखायाखैमोन। मानोना गारना थांग्राया जेरैबाबो गारना थांखागोन आरो थाग्राया फोथाराव माइ गायनाबाबो जाखागोन। जाय मालाबाबो नोंनि नङामोन, नों बिनि थाखाय गाबना मा लाब? जाय मालाबाबो नोंनि नङामोन, नों बिनि थाखाय गावनि खुसिखौ बुथारना मा लाब? जाय गारना थांबाय बेखौ थांनो हो आरो मोनसे खोथा खोनासं, जाय नोंनि थाखाय मिनिनो हाया, बिनि थाखाय गाबना मा लाब? नों बिदि खालामदोंब्ला अब्ला नों गावखौ थगायदों। बन्द खालाम सोरनिबा थाखाय दुखु जानायखौ, बन्द खालाम सोरनिबा थाखाय गाबनायखौ। बे संसाराव आंगो होनना रावबो गैया गावनि बिमा बिफानि अनगा। बिसोरबो जोंखौ सानसे गारनानै थांगोन। जोंनि जोनोमा खेबसेल' आरो बे खेबसेल' जिउखौ सोरनिबा थाखाय दुखु जाना एबा गाबना जेबो लाब गैया। दायो नों गावखौ सोलायदो आरो मोजां लामायाव आगान सुरदो आरो बे खेबसेल' जिउखौ खुसियाव थांनो सोलोंदो। जाय नोंखौ गारनानै थांदों बिनि नोजोराव गिदिर मानसि जानानै खोन्थिदो। जय बर' हारिनि। अब्ला दिनैनि भिडिअखौ बिसिमावनो फोजोबनाय जाबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बोरै मोनदों कमेन्ट बक्सआव खोन्थाहरनो थाखाय दाबाव आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो थाखाय दाबाव आरो भिडिअखौ लाइक खालामनो आरो शेयार खालामनो थाखाय दाबाव। अब्ला जों नेक्स्ट भिडिअआव ज'नो लोगो मोनलायनोसै। अब्लासिम टेक केयार, टाटा, बाय बाय।